बे चेलेन्ज खालामनायखौ जानो हागौ जों एक्सेप्ट खालामनायनि थाखायनो दिनै जोंखौ वार्निं होदों। बे अमरसिं ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारिखौ बे डिस्ट्रिक्ट कमिटिनि एबसुनिफ्राय आरम्भ खालामनानै आन्सलिक कमिटिनि एबसुनि नेताफ्रा हुमखि होनाय, गाज्रि गाज्रि रावजों रायनाय बेखौ दिनै बयबो मिथियै नङा। दा जोंखौ मानो हुमखि होदों, मानो रायदों, दा बेयाव गोबां माने जुक्ति गैयै खोथा, जि जिनिसा खोनासंथावथाव नङा, बेफोरखौ बुंनानै जोंखौ वार्निंबो होबावदों आरोबाव जे जों सानैया नैबे गोदान बोसोरनि उननिफ्राय फंसे बाथ्रा जोङो एबसुनि सायाव बुंनो मोना आरो दिपेन बर'नि सायाव जोङो जेबो बुंनो मोना, बे बाथ्राखौ जोंखौ वार्निं होनानै बुंनाय जादों। दा बे बाथ्राखौ बुंनायनि मेइन खार'नानो जाबाय जे थांनाय 12 थारिख डिसेम्बर खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ जों सानैजों माने गावजों डिबेट खालामनो थाखाय जोंखौ चेलेन्ज खालामदों। जों डिबेट खालामनांगौ। डिबेटआ जाहैबाय जे बिटिआर सुक्ति आरो माने बिटि सुक्ति, बे पइन्टफ्राव मा मा दं आरो बिटि सुक्तिनि गोहोफोरखौ बिटिआर सुक्तिया डाइलग खालामबाय, जों बेखौ बुंनायनि थाखाय दिपेन बर'आ जोंखौ अपेन चेलेन्ज खालामदों जे डिबेट खालामनो थाखाय। आरो बे जोंखौ गोख्रों रावजोंनो मोनसे आदेशबो होदों जे डिबेट जायोब्ला गोरों गोरों एक्सपार्ट कनस्टिटिउसननि हाइकर्टनि सुप्रिम कर्टनि उकिल लाबो होनना बुंदों। आरो लोगोसे जायफ्रा माने डक्टरेट स्पेसियलिस्ट सिक्स शेड्युलाव, दा बेफोरखौ लानानै फै, गाव थन्न थन्न बुंगोन होननानै बुंदों। दा गावनो चेलेन्ज खालामदों, गावनो बे माने डिबेट खालामनायनि गावनो आदेशबो होदों। दा बे आदेशखौ मोननानै जों लगे लगे जोङो एक्सेप्ट खालामदों। जों एक्सेप्ट खालामनानै बेनो रिटेन माने मोनसे लेटार जों हरदों एक्सेप्ट खालामनानै 14 डिसेम्बर खालि। दा जेब्लानो जोङो रिटार्न जोङो एक्सेप्ट खालामनाय स्टिकखौ हरो, बिनि उनाव आरो दिपेन बर'आ जोंखौ आरोबाव बायदिसिना खोथा बुंनानै जोंनि सायाव पार्सनेल एटाक खालामनानै बाथ्रा बुंदों। दा बिथाङा जायनाखि खोथा होदों जोंनो चेलेन्ज खालामनाय डिबेट खालामनायनि, बे चेलेन्ज खालामनायखौ जानो हागौ जों एक्सेप्ट खालामनायनि थाखायनो दिनै जोंखौ वार्निं होदों। माने ओरैबायदि बुंनाय जादों, माने दिपेन बर'जों जोङो खुनु चेलेन्ज डिबेट खालामनो मोना, बिनि चेलेन्जखौ जोङो एक्सेप्ट खालामनो मोना। दिपेन बर'आ सासे बिराद गिदिर पावारफुल मानसि, जेनेबा राजकुमार, सासे राजकुमारजों डिबेट खालामनो जोंहा रावहाबो अधिकार गैया, बेबायदि बाथ्राखौ बुंनाय जादों। जों बेखौसो मोनदों, जार फले दिनै नाङा फाङा जोंखौ वार्निं होदों। दा दिपेन बर'आ गावनि मर्यादाखौ लाखिनांगौ। बिथाङा गावनो जे खोथा होदों डिबेट खालामनो थाखाय, जों दाबो एखेबारे एक मत जों नेनानै दङ, रायजो राजाफोर नेनानै दङ जे डिबेटआ जानांगौ। माब्ला डिबेट जागोन बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा सोंगासिनो दं आरो बयबो दिनै मिथिनो लुबैदों। बेखायनो जों दिनै दिपेन बर'नो आरोबाव गोदानै जों मोनसे डेडलाइन जों हरबावनो लुगैयो, मोनसे थारिख जों हरबावनो लुगैयो जे बिथाङा फैगौ 20 थारिख जानुवारि बे दिननि गेजेराव बिथाङा मोनसे थारिख फिक्स खालामनांगौ। थारिख फिक्स खालामनानै बिथाङा डिबेटखौ माने सुरु खालामनांगौ। बबे जायगायाव जागोन बेखौ थिग खालामनांगौ आरो बोरै जागोन जों आगोलाव स्टिकआव हरखांखाबाय, दा बेखौ थिग खालामनांगौ आरो डिबेटआ जानांगौ। जों गोदानै फिर आरोबाव खेबसेयाव दिनै जों बे मिडियानि गेजेरजों दिपेन बर' बिथांखौ जोङो मिथिहोनाय जाबाय 20 थारिख जानुवारि बिनि गेजेराव बे माने डिबेटआ जानांगौ। दा जोङो लुबैदों दिपेन बर' बिथाङा गावनि मर्यादाखौ लाखिनांगौ, जे गावनि जानाखि खोथा होनाय बिनिफ्राय गोजानाव थानो नाङा। दा बेखौ जुदि गावनि खोथा जानाखि होनाय, गाव डिबेट खालामनो नागिरनाय बेखौ जुदि लाखिनो रोङाब्ला जे रायजो राजाफ्रा दिपेन बर'खौ थगायसुला जोलैनि हांगार होनना बुंगोन, बे मिसा खोथा बुंग्रा होनना बुंगोन। दा गथिखे बेयो गावनि मर्यादा बेखौ लाखिनानै डिबेटखौ खालामनांगौ। बे जाहैबाय मर्यादा कि रक्षा, मर्यादा कि रक्षा। एबसुनि मान सन्मान लाखिनांगौ आरो दिपेन बर'आ गावनि प्रेसिडेन्टनि जायनाखि मान सन्मान बेखौ लाखिनांगौ। बे मर्यादा कि रक्षा, बेयाव जों दिपेन बर'आ खारखुमानो नाङा। जों आसा खालामो। दिपेन बर'आ माने गावनि मर्यादाखौ लाखिगोन आरो एबसुनि मान सन्मान मान इज्जतखौ बासायगोन। आरो लोगोसे जोंबो मर्यादा की रक्षा, जोंबो बे डिबेटआव जोङो प्राण जायफोर बोसोन नाजायो, जोंना बेसो आरोखि। जोङो जिउ जोबनो हागौ जोंहा बे डिबेटखौ जोङो एक्सेप्ट खालामनायनि थाखाय आरो गोदान डेडलाइन हरनो थाखाय जों हयथ' गोबां वार्निं होनो हागौ, सिगिनो हागौ, लाइफ थ्रेटनिं होनो हागौ। दा जों बेखौ सिन्था खालामाखै जे जोङो प्राण जायफोर बोसोन नाजायो। जों जाखिनि खोथा होबाय जे डिबेटखौ जों जायनाखि एक्सेप्ट खालामबाय, दिपेन बर'नि जायनाखि चेलेन्ज बेखौ एक्सेप्ट खालामबाय, बेनि थाखाय जों गासिबो जोंनि माबाखौ जोङो माने नेवसार खालामनो थाखाय जों बावनो थाखाय जों राजि जानांगौ, गनायनानै लागोन। दा बेनि थाखाय जों दिपेन बर'नो दा बेखौ जों मिथिनाय जायो। दा बेनि गेजेराव जों बुंबावनो लुबैयो, दा दिनै दिपेन बर'खौ जों जायनाखि प्रस्न खालामदों, बुंदों, बेनि थाखाय जोंहा मा दाय दं जादों फालाय, बेखौ जे जों प्रस्न खालामोना। दा जों जि प्रस्न खालामदों गाव बुंनायनि सायावसो जों प्रस्न खालामदों। बिथाङा बुंनो हादों जे माने बिटिसिनि 6 शेड्युला डाइलुट जायाखै। दा जों बुंबाय हादों 16था डिपार्टमेन्टखौ मानो लांखो, बे बाथ्राखौ जों बुंबाय हादों। 16था डिपार्टमेन्टखौ लांनाया 6 शेड्युलनि पावारखौ खमायना होनाय जादों, बे बाथ्राखौ जों बुंबाय हादों। दा बेनि थाखायनो हयथ' जोंनि गेजेराव माखासे गोरों गियानि मानसिफ्रा बे 16था डिपार्टमेन्टखौ हरनो नाङा होननानै PIL होनाय जाबाय। दा जोंनि मानगोनां पद्मश्री महलसिं हाज'वारि आरो लोगोसे डक्टर दीननाथ बसुमतारी आरो सानसुमा खुंगुर बसुमतारी, ओमफ्राय जोंहा जनलाल बसुमतारी IRS, Khampa Borgoyary, Chandan Brahma आरो लोगोसे बर' जाथियाव खोब माने भिक्टिम फेमिलि होनब्ला अनजाथावथाव जोंनि अनजालि दैमारि, दा बिथांमोनहा PIL मोनसे केस होदों। दा PIL case होनायनि उनाव दिनै लेटेस्ट जों दाखालि जोङो खबर मोनबाय, जों नुबाय जे बिटिसिया गावसोरनि केबिनेटआव मोनसे डिसिसन लानानै बे 16था डिपार्टमेन्टखौ लाबोनांगौ होननानै बे बिथांमोनहा डिसिसन, बे डिपार्टमेन्टखौ लाफिननांगौ, 16था डिपार्टमेन्टखौ बिटिसिआव फैफिननांगौ, डिसिसन हरनो नाङा, बे बाथ्राखौ दिनै गावसोरनो डिसिसन लाबाय। दा जोंहा बेखौनो कुइसन खालामो दिपेनाव जे दिपेन बर'आ जे मानोथो अनादर बे जोंनि गुनि गियानि पद्मश्री मंगलसिं हाज'वारिमोननि फुथुलाखौ मानो सावखो, बे अन्नाय जायाखै नामा? बियो बिसोरखि गाज्रि खोथा बुंदोंमोन, बिसोरखि बर' जाथिनि गाज्रि खामानि मावदोंमोन, खहा जाथाव माबा मोनसे मावदोंमोन। दा दिनै बिथाङा बेखौ एक्सप्लेनेसन खालामना होनांगौमोन, बुजायना होनांगौमोन बे PIL खौ मानो होखो आरो PIL मानो होदों, बे मानि थाखाय डिस्ट्राक्टिभ जादों, बेखौ दिपेन बर'आ क्लारिफिकेसन होनांगौमोन, बेखौ होआखिसै। दिनै बिथांमोननि फुथुला सावना होबाय गुनि गियानि बेक्तिफोरनि। दा फुथुला सावनायनि उनाव नै दाना दाखालि बिटिसिया जे 16था डिपार्टमेन्टखौ लाबोनानै आरो केबिनेट डिसिसन लाबाय। दा मा होननाय जाखो दे, बे मा होननाय जाखो? दा अब्ला जों दिनै बुंनोसै नामा जे दिपेन बर' नोंनि फुथुलाखौ जों दिनै सावनांसिगौ, जों बेखौ दिनै बुंनोसै नामा? जायनि थाखाय जों माने जोंनि गुनि गियानिफोरखौ नों फुथुला सावदोंमोन। दा बेफोर प्रस्ननि थाखाय जों मानो दायनिगिरि जानांगौ? आरो दिनै नोङो बुंबाय नों दिपेना जे DC SP बे माने BTR सुक्तिनि पावारजों माने BTRआव फैजोब्बाय, BTRआव DC SPनि पावारखौ हरबाय होननानै दिपेन बर'आ बुंगासिनो दं। दा जों बेखौनो सोंदों जे BTRनि अबे दफायाव DC SPखौ माने BTRआव बाहायनो मोननायनि सुक्ति खालामदों, बेखौ बुंना हो। जों बेखौनो दिपेन बर'नाव जोङो बुंबाय होदों। दा बेखौ बुंब्लानो दिपेन बर'आ जोंखौ दाय होयो, गाज्रि मोनो, बोराबो, दिनै जोंखौ माने वार्निं होयो। मानो? आरो दिनै बेल'थ' नङा, दिनै गामि दानख'नाय बाथ्रा, बिटिसिनि मोनखानाय गामि बेखौ दानख'नाय बाथ्रा। दा जायनाखि गामि दानख'नो नागिरदों, दा बे गामि दानख'नो नागिरनायाव दिपेन बर'आ गावनो माने बुंदोंमोन जे बिटिसिआव माखासे गामि हाबसनदों नाङै गामिफोर, बेखौ दानख'नांगौ, बे बाथ्राखौ दिपेन बर'आ गावनो बुंदोंमोन। आरो बिनि उनाव गावनो बुंदों जेब्लानाखि अबर'फ्रा जेब्ला 1150 गामि दानख'नांगौ बिटिसिनिफ्राय अबर' थानाय गामिफोरखौ जेब्ला बुङो, बे समाव नुबाय गोबां माने मेजरिटि माने एरियाफ्रानो बिटिआरनिफ्राय दानख'जागोन, बिटिसिनिफ्राय गोबां अबर' गामिया थांगोन, बिटिसिनि गामि माने एरियानो थानाय नङा। दा अब्ला बेखौ गिनानै दिपेन बर'आ गावनो बुंफिनबाय जे। बिटिसि दरलायसे गामि आं दानख' होआ, दरसे गामि दानख'नांगौब्ला आंनि गोथै साजों थांनानै दानख'नांगोन। बे बाथ्राखौ दिपेन बर'आ बुंबाय। बेथ' बिराद गिदिर कुइसन जाबायना, दफा फा नों मानो बाथ्रा बुंखो? बेथ' गिदिर कुइसन। बे कुइसनखौ जों खालामनांगौ, सोंनो मोननांगौ आरो बेनि थाखाय रावहाबो दायनिगिरि जानो नाङा। आरो लोगोसे नै दाखालि लेटेस्ट गावनो बुंबावबाय जे माने बिटिआरनिफ्राय गामि दानख'नायनि जानाखि एकर्ड बा लिरफ्लांनायसो होनना बुंबाय। बेखौ लिरफ्लांसो अबर'खौ सन्थुस्थ' खालामनो थाखाय। दा नों नायदो बेफोर बेसेबां माने माने मर्जादा गैयि सासे नेतानि राव जादों बियो। बेथ' एखेबारे अन्नाय, एखेबारे सासे नेतायाथ' बिदि बुंनाङा। दफा होमबा एखमबा गामि दानख'नायखौ सापर्टबो खालामो, गामि दानख'नांगौ होनना बुङो, एखमबा दानख' होआ, गामि दानख'ब्ला आंनि गोथै साजों थांना दानख'यो होनना बुङो, आरो एखमब्ला सुक्तियाव ओरैसो लिरफ्लादों होनना बुङो। बे दफा होमबा स्टेन्ड बे एबसुनि प्रेसिडेन्टनि माने आखुआव बे समायथारा गासिबो। दा जोंथ' बेखौ प्रस्न खालामखागोन, रायजोआबो प्रस्न खालामगोन बयबो। दा जोंनि बेखौ प्रस्न खालामनो थाखाय जोंहा दिनै माखौ गिनांगौ दं, रायजो राजा माखौ गिनांगौ दं? प्रस्नसो खालामनांगौ, मिथिनांगौ। दा जों प्रस्न खालामबा बेखौ क्लेरिफिकेसन होनो थाखाय एबसुआ सुजुग मोनगोन, मानो बुंगोन? दा दिनै बेनि थाखाय जों प्रस्न खालामनो थाखाय जोंहा गिनांगौ जाबाय। दिनै सिगिजानाय एखेबारे वार्निं होजानाय एखेबारे जाबाय। मानो जाखो बे? एबसुनो सोर थिखा होखो? एबसुनो सोर एफा गिदिर पावार होखो जे दिपेन बर'आ कुइसन खालामजाब्लानो जाय कुइसन खालामग्रा बे गिनांगौ जानानै फैबाय, एखेबारे लाइफ रिक्स। बिनि सायाव माबा मोनसे बुंब्लानो माबा मोनसे फिनजाथाय जायोब्ला एबसुआ दायनिगिरि जानाय नङा। बेखौथ' गिथाव गिथावफ्राव माने वार्निं बियो। दा बे वार्निंखौ जोंना खोरोमदाव औवारिया बुंना होबाय जोङो दाखालि। दा माबोरै जाखो? दिपेन बर'मोननो बोरै थिखा होखो फालाय? फंसे खोथा बुंनो मोना, फंसे बाथ्रा माने जों सोंनो मोना, बे पावारखौ ओमफ्राय मोनखो? दुखुनांथाव बेफोरो। दा बेखायनो जोङो दिनै माने गोदानै आरोबाव जोङो खुनु माने जेबो गिनाय जेबो माने साननाय गैयाजासे रायजो राजा मिथिनो थाखाय सैथोखौ जोङो दिहुननो थाखाय जों दिनै गोदानै आरोबाव डिबेट जानांगौ होननानै दिनै बुंफिननाय जाबाय। 20 तारिखखौ लास्ट डेट, 20 तारिखखौ लास्ट डेट होननानै। दा बिनि गेजेराव सोरबा वार्निं होबावब्ला, सोरबा जुदि जोंखौ माने माबा मोनसे लाइफनि बाथ्रा बुंब्ला जों बेखौ जेबो सिन्था खालामा। जोङो मान सनमानखौ जोङो लाखिनानै जोङो डिबेट खालामगोन। आरो जोंनि थाखाय मान सनमाना देरसिन आरो जाथिया देरसिन। जाथि बृहत्तर सार्थआव जों दिनै नंगौ खोथाखौ दिनै उद्घाटन खालामनांगौ, नंगौ खोथाफ्रा इस्टाब्लिस जानांगौ, नङै खोथाफ्रा दिनै साबसाइड जानानै थानो मोना। सोरनिबा हुमखियाव सोरनिबा सिगिनायाव जिनिसा जों सैथोआ दिनै माने खोबथेनानै थानो मोना। दा जों दिनै बेखौ लुबैयो। दा गोबां बाथ्रा जोंनि सायाव बुंनाय जे दावराव देख्रेब नार्जारिजों अमरसिं ब्रह्मजों बे थार्ड पेजनि एबसुनि मुभमेन्टआव बहा दंमोन होनलाबायनाय, बिसोर मा कन्ट्रिबिउसन दं होनलाबायनाय, बेफोरो दा बेफोरो एक्चुवेलि खुनु जुक्ति गैया, बुक्ति गैया बुंनाय बाथ्रा। दा थार्ड पेजनि एबसु मुभमेन्टआव गोबां रायजो राजा डनेसन हरदों, जोंहाबो जोंनि न'खरनिफ्राय गोबां साख्रिआवला दं, बिसोरबो मासिक फैसा हरदों। दा अमरसिं बिथाङाबो बिदिनो हरदों, बेबो गावनि 2000, 3000, 4000 फैसा हरदों, बिनि न'खरनि फेमिलियावसो दं बिसोरबो हरदों। मानो कन्ट्रिबिउसन गैया जाखो? आन्दलनाव डाइरेक्ट बाहागो लाबाल' बे कन्ट्रिबिउसन होनाय जायो नामा? बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जेब्ला माबायाव थायो दिल्लीयाव, जेब्ला फार्स्ट टकनि अखानायै बे अशक जात्रि निबासाव बे रायदों, क'क्राझार डिस्ट्रिक्टनि एबसुनि नेताफोरखौ रायदों। बे समाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि एबसुनि नेताफ्रा मोनसे डिसिसन लादोंमोन जे फरायनाय मानसिफ्रा फैफिननांगौ, आन्दलनाव बाहागो लानांगौ, साख्रि थांनो मोना, फैफिननांगौ, ओरै डिसिसन लादोंमोन। दा उपेन्द्र ब्रह्मआ बेखौ खोनानानै वार्निं होदों जे why jealousy among the brothers होनना बुंदों। बियो गावजों गाव बिदा फंबायजों मानो हिंसा? आन्दलना जाबाय थागोन, जोंनि गेजेराव लेखाखौ फरायनांगोन, लेखा गोरों जानांगोन, सोरबा डक्टर इन्जिनियार जानांगोन, सोरबा IAS IPS officer जानांगोन, सोरबा साख्रि लाहैनांगोन। बेयाव मानो साख्रि लानो मोना, फरायनो मोना, मा खोथा बेलाय? आंनि माने आं बिदि जेनेरेसन खालामनो लुबैयाखै, I want good generation ओरै होनना बे बुंदों आरोखि, वार्निं होदों बियो। आरो आंनि भबिसतखौ आङो माने बयजोंबो क्रिटिसाइज खालामजानाय, बयजोंबो रायजानाय, आं बेखौ लुबैयाखै, बे बाथ्राखौ बुंदों। दिनै जोंना गोदानै जोंना एबसुनि सेंग्राफ्रा बुंनो नागिरो, माखासे नेताफ्रा जे माने थार्ड पेजनि एबसु मुभमेन्टआव बहा दंमोन, हा साख्रि लानाय मानसिया एबसु गारनो माने बे एबसुनि आन्दलनाव फैनानै बाहागो लाफैनांगौ नामा? खथ' मोजां मोजां मानसि दं जायफ्रा कन्ट्रिबिउट खालामदों, जायफ्रा हेल्प खालामदों, खबर लादों। जोंनि बड'फानि आन्दलन समाव जोंना आदा रन्जित चक्र मुसाहारि जाय माने सिआरपिनि जाय माबा मोनसे। IGPमोन बियो। बे जोंनि न'आव उपेन्द्र ब्रह्मखौ लोगो हमनो थांबाय थायोमोन। मोनानि 11टा गाहामसिम थाङोमोन बियो। अखा हाब्लाबो सादा गंसे रे रे अखा सिनानै थाङोमोन बियो। ड्राइभार लानानै थाङोमोन उइदाउट सिकिउरिटि। दा बेहाबो बिराद कन्ट्रिबिउसन दंना, बे साख्रिथ' गाराखै बियो। होमब्लाबो जोंनि माने आन्दलना जाफुंदों, बेनि थाखाय बे खबर लाहैदों, बेबो कन्ट्रिबिउसन जायाखै नामा? आरो आंनि खोथा बुंबाथ' आङो बे आन्दलनाव आङो खनब्रै खनबा बिदिनो ओंखारफादों। पिपुल्स जयन्ट एक्सन कमिटिनि जायनाखि धर्ना, बेयावबो आं थांदों। ओमफ्राय जेब्ला एबसुआ रेलि खालामो, केन्देल मार्च खालामो, बे ट्राइबेल सय जनगस्थिखौ ट्राइबेल होननानै बेयाव प्रटेस्ट खालामनानै आंबो बेयाव बाहागो लाफादों। आरो एबसुनि कनभेन्सनाव आं थांफाबावदों, थांदों। खिन्थु दुर्भाग्य मा, बे एबसुनि जायनाखि माने माबामोन थार्ड पेजनि मुभमेन्टमोन, बे प्रक्सि मुभमेन्टमोन, बे थगायनाय मुभमेन्ट, थगायनाय मुभमेन्ट। दा नोङो आन्दलन खालामदों ओरैहाय फारसे बड'लेण्डनि, जों जेब्ला इलेकसन फैयो नोङो एखेबारे नोङो PGDR नो भट हो, UPPL नो भट हो, नैबायदि मोनसे आन्दलन एबसुनिफ्राय फैबाय। आन्दलना बेसो जानानै भट होनायसो आन्दलन। एबसुनि फ्लेग लायै लायै दिनै माने इलेकसनाव बाहागो लानाय। दा बेफोरखौ जों नुनानै जों बोरै बाहागो लानो? जों बुजिखादों बे आन्दलना माने थगायनाय आन्दलन, प्रक्सि आन्दलन। आरो नोङो बे माबा 2014आव 26 फेब्रुवारि 2014आव भारत सरकार नरेन्द्र मदि दैदेननाय माने NDA सरकारा मोनसे प्रप'जाल होदोंमोन। बे रिटायार्ड हम सेक्रेटारि GK पिल्लाइखौ दायथ' होदोंमोन वान मेन कमिसन, जे बे बड'लेण्ड डिमान्ड सायाव माने स्टाडि खालामनानै रिपर्ट होनो थाखाय। दा बेखौ उर्खाव गोरा ब्रह्मनि नेतृत्वआव फैहोआ, इभेन बन्द' खालामनानै लामा लामा टायार सावनानै GK Pillai go back, GK Pillai go back. नै दा बेसेबां गिदिर बे बिट्रे खालामनाय जाखो बियो बड'लेण्ड रायजोनि माने जायनाखि प्रसेस, बे प्रसेसखौ बेंथानाय जाबाय, होबथानाय जाबाय, बे थगायनाय जायाखै। दा गथिखे जों बेफोरखौ नुनानै बे आन्दलना प्रक्सि आन्दलन, बेखायनो जों सापर्ट खालामनो हायाखै। आरो मा जाफैयो फैनानै जेब्ला एकर्ड जाबाय, मा खालामखो एकर्डआ? दिनै नों बड'लेण्ड रायजो नांला जोंनो होननानै लिरना फैबाय। बेनोथ' प्रमान, बेनोथ' प्रमान। दा गथिखे बे बड'लेण्ड नोंसिनि थार्ड फेज मुभमेन्टआव ओंखारनायनि थाखाय जों रावबो दायनिगिरि नङा। भाग्यआ मोजां, जों रावबो ओंखारलायाखै। जों ओंखारनानै भुल खालामदों, जायनाखि एफानै ओंखारदों बे भुलसो जादों। ओंखारनो नाङामोन, बे ओंखारनानै भुल जादों। दा बेखौ माने जों दिनै बुंनो हायो। आरो दिनै माने दावराव देख्रेब नार्जारिया मा कन्ट्रिबिउसन दं, मा अबदान दं होनलाबायदों। आं बुंनो लुबैयो बे एबसुनि जायनाखि अफिस बानायनाय अफिसफोर, बेखौथ' जोंनो सोरजिनानै गारबोदों। बे थेङापारायाव जायनाखि एबसु अफिस बानायनाय सोरनिफ्राय, बेखौथ' आं सोरजिदों। बोधय आंनि नामाव दंमोन दाबो बियो, बे हानि नामाव। बेथ' प्रमद बर' सोरजिनाय नङा, दिफेन्स सोरजिनाय नङा। आरो बेबायदि बागानसालिनि जायनाखि एबसु अफिस, बे सोर बानायनाय बेलाय? बेथ' जोंना सानसुमा खुंगुर बसुमतारी ओमफ्राय आंनि अन ब्रादार जलधन नार्जारि बिसोरनि नेतृत्वआवनो जादों आरो जोंनो सहाय होदों बेखौ। अब्ला जोंहा मा कन्ट्रिबिउसन गैया? बेंगल स्टेट एबसु कमिटि दाहैनाया सोर? दावराव देख्रेब नार्जारियानो दाहैदों। बेयाव जोंहा माने मानगोनां बेंगलनि BCS Bengal civil सार्भिसनि बे समाव BDOमोन आदा कलेन्द्र मुसाहारि, जाथिनि बिराद सेन्टिमेन्ट गोनां मानसि, बिराद मोजां मानसि। दा बेनो सहाय होदों, बिनि सहाय लानानै जोङो बेंगल स्टेट कमिटि जादों। आंहा मा एबसुआव कन्ट्रिबिउसन गैया जाखो? आरो मेरला दं, मख'लांजोबनो हायो जों मा मावदों मा मावाखै। दा आं मोनसेल' प्रस्न खालामनो लुबैदों, जेब्ला नब' सरनिया ट्राइबेल नङाफ्रा माने ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै MP जालांबाय, जोंखौ लासिं सिं खालामबाय, जोंनि माने मोखां साजों बे माने दिनै एखे आरामसे MP जानानै जोंनि बेरेखा बुंबाय थाबाय। दा बे समाव दिफेन बर'मोनहा बहा थैनानै दंमोन फालाय, बहा एब्रेनानै दंमोन? बेखौ प्रटेस्ट खालामनो, बेखौ बिरुदि खालामनो मा खालामा नोंसोरलाय? मानो बे बिरुदि खालामाखै, मानो प्रटेस्ट खालामाखै? बेखौथ' खालामनांगौ। लासिं सिं नोंसिनि मेगनावनो MP जालांबाय, जेबो बुङाखैब्लाबो। खिन्थु बेखौ दावराव देख्रेब नार्जारिया लोगो लानानै जनजाति सुरक्षा मन्थ्रि जानानै केस होदों। सरनियाफोरनो सार्टिफिकेट होनायखौ लानानै जों केस होदों। दा बे केस होनायाव दिनै जोंखौ मा होनबाय, दिपेन बर'मोना थाखा खांना जादों होनबाय। दानिया बे गामिनि बे आन्सलिक कमिटिनि सेंग्राफोरखौ बुंनो थिनबाय, थाखा दावराव देख्रेब नार्जारिया फैसा खांना जादों नब' सरनियानि केस होनायाव। डेसट्राक्टिभ, एथ' नङै खोथा बुंखायोना। जोङो नब' सरनियानि केस होनायाव पार्सनेलि आंहा बिराद फैसा थांदों। आं बुंनाय जायो, रायजोफ्रा गाज्रि मोननो नाङा, आङो आधा बिघा हा फाननांदों, बेखौ मिथिनाया मोजां, आं मिथिनो थाखाय बुंनाय जाबाय आरोखि। आरो दिनै नब' सरनियानि केस होनायाव जों दिनै जुजिथाब दिनै जोङो बे सार्टिफिकेट केसाव सार्टिफिकेट होनो मोनला माबाफोरनो सरनियाफोरनो होननानै हाइकर्टआबो अर्डार होबाय। आरो WPDBCआबो दिनै माने सरनाफोरनि सार्टिफिकेट होनायखौ उइद्र' खालामनानै लाबाय। दा नब' सरनियानि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय, सोलिला। रायजोफोर, এইबार नब' सरनिया एमपि दारायनो मोनलिया, बे दारायनो हालिया, बे रोखा जाबाय। बाथ्राया जादों मा, बेनि एमपि दाननांगौ, बेनि एमपिखौल' दानाखै, दानहरनांगौ। दा दानैखायनो जों आरोबाव बेखौ हाइकर्ट थिननायावबो दानैखाय, हाइकर्टआ दाननो थिनखाबाय, दानैखाय जोङो दा आरो मोनसे माने कन्टेम्प केस बावबाय। जनकलाल बसुमतारीनि नामावनो कन्टेम्प केस होदों। दा बे केसा सोलिगासिनो दं। हयथ' बे केसा माबा जोबब्लानो बिनि एमपि सिटआ थांगोन, आरो जेब्ला एमपि सिट थांगोन अब्लानो बिनि जायनाखि बेथन जानाय मानाय इसिबां गभर्नमेन्टनि बेनिफिट लादोंमोन, बे गासैबो रिफान्ड खालामजोबनांगोन बे गासैबो। दा बे पर्यायाव दं रायजोफोर। खिन्थु बाथ्राया सैथो बाथ्रा बेनो, बे एमपि दारायनो हाला, बिनि सार्टिफिकेट इनभेलिड जाबाय। दा अब्ला जों बोरै माने जोंखौसो सोङो मा खालामना दावराव देख्रेब नाजायो होनना। जाथिया जेब्ला अलखद जादों बे समाव जोङो जाथि जानानै गाबथादों, जाथिनि थाखाय आवाज होदों, रायजो राजा बेखौ मिथिगासिनो दं। दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लक बायदि एफा गिदिर इसु, बे जों ट्राइबेल हाखौ गुबुनफ्रा सेना लाजोब्बाय। बेबायदि इसुनि थाखाय जों नांसोमथारनानै दिनै जोङो माने बेल्ट ब्लकनिफ्राय होखारनांगौ, बेदि मोनसे बिथोनबो जोङो मोननो हाबाय दिनै। दा जों होखारनांगौल'सै, बिटिआरआ होखार, सरकारा प्रमद बर'मोना होखार, दिपेन बर'मोना लोगो ला, होखारनांगौ होनना बुं। मानो फंसे खोथा बुङा? जोंथ' एथ' जुजि जुजि दिनै बे ट्राइबेल बेल्ट ब्लक हाखौ उद्धार खालामनायनि थाखाय जों दिनै हाइकर्टनिफ्रायबो बे रोखोम मोनसे अर्डार जों मोननो हाबाय होखारनांगौ होननानै। दा दिपेन बर'मोना मा खालामना बे जाथिनि इसुआव? आरो दिनै बावैसो नै दाखालि डेलिमिटेसन खेथ्रआव, डेलिमिटेसनाव नोङो एमएलए सिट होबाय नोङो 15था, बिटिसिआव एमएलए सिट 15था होनायनि गेजेराव माथ्र नोङो 6थाल' रिजार्भ दोनबाय। अथस' कनस्टिटिउसनाव बे जेसेबां माने एमएलए सिट बानायो, बे एमएलए सिटआ रिजार्भ जानांगौ ट्राइबेलफोरनि थाखाय। दा दिनै दिपेन बर'आ जेबो बुङाखै, सिरि साइलेन्ट, बमा गमा रंजाबाय एखेबारे। जोंनि माने खोथाखौ माने इलेक्सन कमिसना मानिबाय ओरैनासो रंजाबाय इसोरो। आरो दिनै एमपि सिटआ दिनै मोननैबो रिजार्भ जानांगौ जोंना, उदालगुरि क'क्राझार रिजार्भ जानांगौ, बेवबो जेबो बुङाखिसै, बमा गमा रंजाबाय। दिनै उदालगुरि दरं मोनसे समस्ति बानायनानै दिनै बे माने 6था मोनसे एमएलए सेगमेन्टखौ बिटिसिनिफ्राय बुखावनानै बिटिसिनि बाउन्डारिखौ थेर बेथेर खालामनानै दिनै दरं उदालगुरि मोनसे एमपि सिट बानायना होबाय। दानि बेखौथ' बुंथारनांगौमोन, मानो बुंदिया? जेबो बुङाखै, साइलेन्ट सिरि। अब्ला जाथिनि सेन्टिमेन्ट दं होननानै नोंसोर बोरै बुंनो हायो? जाथिनि मावगासिनो दं होननानै दिपेन बर'आ बोरै क्लेम खालामनो हायो? बेथ' जाथिनि भाइटाल इसु, दस्रा इसुनिफ्राय बे देरसिन इसु बियो। बे इसुखौ नों मावनो हायाब्ला नों ओरैनो खुगाजोंल' बुंबाय थाना मा जानो? दा दिनै बेखौ जों केस होदों। बे अमरसिं बिथांजों लोगो लानानै ज'नो आरोबाव बर'फोरनि गुनि गियानि मानसिफोर लोगो लालायनानै जों बेखौ मानि हाया होनना जों दा दिनै केस होदों। बे हाइकर्टआव सोलिगासिनो दङ। आरो मोनसे माने माबाबो जानो थांबाय, हियारिंबो जाखांबाय, मोनसे राउन्ड हियारिं जाबाय। आरो दा बेखौ माने मोनसे सार्भिस नटिस हरबाय बे इलेक्सन कमिसनार बायदिसिना आसामनि माने इलेक्टरेल अफिसार बेनोबो हरनाय जाबाय। दा बिसारा जाबाय थागोन। दा बेफोरखौ नां, बेफोरसो गिदिर खामानि। दा खिन्थु बेफोरखौ मा नाङाफ्रा माने दावराव देख्रेब होनना मा कन्ट्रिबिउसन दं, मा मावदों होनलाबाय थायोब्ला बेजोंथ' नोंसोर गावसोर मावनायखौथ' जाहिर खालामनो हाया, बा जोंनि क्रेडिटखौ, जोंनि मान इज्जतखौ नोंसोर खथिबो खालामनो हाया। रायजोफ्रा नुगासिनो दं, बुजिगासिनो दं। आरो दिनै बेल' मा बुंनो, आंथ' अनेक मावनाय एग्जाम्पल थायो। आं आरो मोननैसो बुंहरदों। बे बड'लेण्ड इउनिभारसिटि जानाय खोथा, आं बेखौ मोनसे रायजो राजा मिथिनाय बुंनो लुबैदों। बड'लेण्ड इउनिभारसिटि जानाय सिगां जोङो मानगोनां दा जोंनि पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारिजों आंजोंनो बुंनो थांबा सानैजोंनो मेइन रल लादों। जोङो एजिपिनि मन्त्रि, इडुकेसन मन्त्रि थानेस्वर बर'जों रायज्लायनानै बेयाव गुवाहाटि इउनिभारसिटि क'क्राझार केम्पास जों रायज्लायफिन लाबोदों, क'क्राझाराव गायसनफैजेनदों क'क्राझार कलेजाव। ओमफ्राय बेखौ जों उनाव देबरगावआव लांदों, दानि जायनाखि बड'लेण्ड इउनिभारसिटि जादों बेयाव जों लांदों। हाखौ आंनो रायज्लायना होदों, जायगानि मानसिजों रायज्लायनानै जोंनो बेयाव लांदों। दा बेखौ जोंना उरखाव गोरा ब्रह्ममोना बै समाव एबसुआ बा जोंनि बै समनि एमएलए एबसुजों सापर्ट खालामजानाय एमएलए बिसोर जोंनो नाङा बेखौ, जों बेखौ मानो नांगौ, जोंनो सेन्ट्रेल इउनिभारसिटि नांगौ होननानै बिथांमोना अप'ज खालामदोंमोन। थेवबो जों जर जुलुम रायजो राजानि बयनिबो सापर्ट लानानै जों डेभेलप खालामहैदों। दा दिनै बेसेबां महर मोनखो, दिनै बिराद मोजां बे माने बड'लेण्ड इउनिभारसिटि महर मोनबाय। बे जोंनि थाखाय गोग्गाथाव जाना जायाखै बेलाय, मोनसे केम्पासनिफ्राय दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटि जाहैबाय। बे बेसेबां माने जोंनि थाखाय गौरब बाथ्रा, बे जों मोजां मोनो गोसोआव। आरो बेफोरखौ जों मावनानै माने जों साक्सेस जानायखायनो जों बांसिन थुलुंगा मोनो, बांसिन जों जाथि मावनो लुबैयो। आरो बेल' मानो बे साइ बे स्टेडियाम। साइ एसएसजि जेराव माने ISPL जादोंमोन प्रमद बर'मोना जेराव माने 6 शेड्युलनि माने दुरान्ड काप खालामदों दा बेखौ सोर खालामा बे क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सियेसननि मानसिफ्रा गासिबो मिथिगौ बे मागुराम बालारि आदा माने जा सिमसन मुसारि बिसोर सोंबानो मोनो जों ज' लोगो लानानै आंनि इसेयावनो बे जाफैबाय बेसेबां मोजां बाथ्रा बे आरो बेथ' बिराद मोजां माबा बेयो बे सेन्टारा ट्रेनिं सेन्टार गथ'फोरनो बे जायगायाव माने थानाय जानाय माने माबा होयो सरकारा फ्रि थानाय जानाय फरायनायनि स्कप स्कलारशिप होयो बिसोरनो बेबायदि मोनसे एफा गिदिर मोजां स्किम बेनिफ्राय मा नांगौ मेरला बानायनाय दं आरो बेल' मानो आं बुंबावसै आरोबाव बे माबानि 91आव जों माने मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स college जों खुलिजेनदों फार्स्टआव क'क्राझाराव दानि जायनाखि मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स college जों बानायजेननाय बे 91आव जों बेखौ सालायनो थाखाय जोङो बे गंगा सिनेमा हलनिफ्राय जों प्रत्येक टिकेटाव सारेना फैसा लानानै जोङो माने टिचारफोरनो जों बेथन जों होयोमोन जों बानायनाय बे दिनै बेसेबां मोजां माने मोनसे गभर्नमेन्ट कलेज माने गभर्नमेन्ट माने मिउजिक कलेज जाबाय बे बेजों थाखाय बेसेबां गौरब बाथ्रा दा आं बेयावनो मोनसे खोथा बुंदेरनो लुबैदों जों जेब्ला बे कलेजाव प्रिन्सिपाल हिसाबै क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि प्रिन्सिपाल अदालगुरिनि बिरेन बर' बेखौ लाबोयो जोङो प्रिन्सिपालमोन बे दा बे बर'खौ माने एनडिपिनि माने अर्गानाइजिं सेक्रेटारि होननानै बेजों रायलायनांगौ होननानै बेखौ लांदों सिमबरगाव उरखाव गोरा ब्रह्ममोना रायलायहैदों दुर्भाग्य दिनै बे समनिफ्रायनो बे मानसिया दिनै रिटार्न जायाखै आरोखि गोमाबाय बबाव गोमाखो दिनैसिम बे गैया दा दिनै बेखायनो बेखौ सोंनांसो माने उरखाव गोरा ब्रह्मनावसो दिनै सोंनांगौ बे मानसिखौ नुबाय बायदों नामा बबाव थांखो मानसिया नोंसोर रायलायनायनिफ्राय बबाव गोमाखो दा दिनै बेखौ बिथांमोनासो बुंनांगौ दिनै दा बे जोंनि अबदान बेयो जों बेखौ दिनै बुंनो हायो एथ' मोजां जों इनस्टिटिउट खालामदों आरो मोनसे खोथाखौ आं बुंबावसै आरोबाव बे बड'फानि जायनाखि माबा बानायनाय दानि जायनाखि थुलुंगाफुरि बिनि बाउन्डारि वाल फवाल बानायनाय गासिबो बेयाव खुनु फैसा गरसे रावनिबो नाङाखै जों लायाखै जा फैसाबो गैखाया बे जायगानि एरियानि रामफलबिल एरियानि सेरफांगुरि एरियानि आइ आफा रायजो राजाखौ लानानै जोङो अन्थाइ रोगा रोगा एखेबारे बै पाटगावनि आथियाबारि पाटगाव बल्डार रोगा रोगा बे वालखौ जों बानायदों गेलेमफुनिफ्राय जों सासे मिस्ट्रि लादों गले होननाय बेखौ लानानै जों बे वालखौ बानायदों आंनि इनिसिटिभाव बानायदों सानफ्रामबो जों अन्थाइ रोगा जों रायजोफ्रा सोलाय सोलाय ट्राक भारा जों होनाङाखै ट्राक भारा माने ओरैनो जों बिथ'लायनानै जों बेखौ मावनाय जादों आरो बेनि थाखाय जोङो माखासे माने माबानि फ्लाड कन्ट्रल डिपार्टमेन्टनि इन्जिनियार बिश्वास होननाय ओमफ्राय समिर घोष होननाय ओमफ्राय जोंहा जों माने सुशिल बसुमतारी होननाय ओमफ्राय रुबिन बसुमतारी होननाय दिनै बिसोरनि कन्ट्रिबिउसनाव बेखौ जों साक्सेस खालामदों मावफुंदों दिनै बे जोंनि खालामनाय बेखौ दुर्भाग्य आं बेखौ बुंनो सानदों दिनै सुशिल बसुमतारीया बेस्रा जाय सुशिल बसुमतारीया बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि बाउन्डारि वाल बानायदों बे बानायनायाव बिसोरो सिमेन्ट बानजोबदों गासिबो जेसेबां नांगौ बिसोर होजोबनाय दिनै दुर्भाग्य बे सुशिल बसुमतारीखौ एनजिपिनि माने फैसा हरग्रा होननानै गावथारबाय मानो गावथारखो एनजिपिनि फैसा हरग्रा होननानै सुशिल बसुमतारीखौ गावथारबाय मानो गावथारखो दा दिनै बै समावथ' माने एबसु बिएलटि ज' जालायनाय एनडिपिजों जुद्ध नांग्रामोन आरो बेयावथ' गोख्रों माने बिएलटिनि माने माबा होनब्ला कमान्डार होनना बुंब्ला बुंनो थांब्ला आनडिक्लियार कमान्डार बुंनो थांब्ला बेनो बोसोन होयो बेनि दारै जाजोबो उरखावग्रा ब्रह्मआ बे समाव दंमोन बेनो दा दिनै बिथांमोना फोरमायना सोर गावथारखो मानो गावथारखो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा दिनै जों बेफोर कन्ट्रिबिउसन जोंहा दङ गोबां दङ जोंहा बुंनांगौ आं दिनै बेफोरखौ बुंनो लुबैया आरो जों गावखौनो गाव दुगा होननानै आं बेखौ बुंनाय जायाखै दा बिसोर जे बुंबाय थायो खोनासंथावा मुथावा एखेबारे बेनि थाखाय बे रिप्लाइखौ होनाय जाबाय दा जिखि दाजाथों रायजोफ्रा जों बयबो लुबैयो जे नैबे डिबेटआ जानांगौ डिबेटआ नैबे 20 थारिख जायनाखि जानुवारि बेनि गेजेराव जाहाथे जायो जों दा आरोबाव दिपेन बर'खौ जों आरोबाव खावलायहरो बिथाङा थारिखखौ जों हरनांगौ आरो डिबेटखौ इनिसियेट खालामनांगौ।